बे जाहैबाय आंनि बेखौ आनबक्स खालामगोन आरो मर गिफ्ट टु दि काप दादा औ हरबाय इयारबाड्स ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे जाहैबाय स्मार्ट वाच बे जाहैबाय नोंनि नै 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 यस हलना उन्दुगासिनो दं नै सोर नुवाखैमोन आंनि फिसाजोखौ नै फिसाजो गोलैया बे नामा जाहैबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि मबाइल बायनायनि भिडिअ लोगोफोर आङो माने दा जिखौ खेबगासिनो दं बेयो आइफन 13 आं दा एसे आपग्रेड जानो नागिरबाय बेनो जाहैबाय 16 प्र मेक्स दा आइफन 13 आव एसे बेटारिया एसे खमजुरि ओमफ्राय स्टरेज केपासिटिया खम ओमफ्राय केमेरानि जुम लेभेला एसे खम नालाय ओमफ्राय नोंथांमोनाबो माने एसे साबसिन भिडिअखौ नुसिगोन बायदि आं मोनदों आरो स' लोगोफोर आं बे मबाइलखौ लांनो फैदों जोंनि बङाइगाव चापागुरिनि दखानाव बेनो जाहैबाय आइ लाभ मबाइल हाब बे जाहैबाय चापागुरि सारियालिनिफ्राय सारियालि जि दाथ' अभारब्रिज जाबाय बिनि एसे खोलाहा दङ ओरैहाय लामानि सानजाजों नैबे आइ लाभ मबाइल हाब स' बेवहाय आं फेमिलि फैदों ओमफ्राय फेमिलियाबो दङ ओमफ्राय ओरैहाय नै फिसाजोआबो उन्दुगासिनो दं नै सोर नुवाखैमोन आंनि फिसाजोखौ नै फिसाजो गोलैया बे नामा जाहैबाय चार्मि ओमफ्राय बुरैयाबो ओरै रेडि माबा माबि गिफ्टखौ लागोननो ओमफ्राय नैबे जाहैबाय बिबोनां गेवलां ओमफ्राय लोगोफोर आङो दसे सम लानि बिथांमोननो इन्ट्रडिउस खालामनो नागिरदों मोनसे फोथायजाथाव प्लेटफर्म बेंगलिनि मुंदांखा एक्ट्रेस माधुमिता सरकारजों लोगोसे नैबे आइपिएल सिजन नैबे मार्च दानावहाय नोंथांमोना डाउनलड खालामदो मस्ट प्ले एप आरो बिनि गेजेरजोंनो नायदो बुहुमनाङै लाइभ खेलाफोरखौ जेरै फुटबल टेनिस बायदि बायदि आरो साइन आप बनास हिसाबै लादो 500 खौबो मस्ट प्ले एपआ माखासे गेलेनो थाखाय होयो जेरैहाय एभिएटर स्लट्स एबा जिलि बेफोरनि गेजेरजों गाव गावनि खाफालखौ नायदो बेनिफ्राय गासै गेमफोरनिफ्राय बनासफोरखौ लादो कमेन्टआव लिंकआ दं बेनिफ्राय डाउनलड खालामनानैहाय बेनिफ्राय फेसबुकआव रिभिउ होनायजों लोगोसे नोंथांमोना लादो 200 प्लास बेजों लोगोसे नोंथांमोना लोगोफोरनो रिफार खालामनायनि गेजेरजोंहाय आरो खामायदो 1200 थाखा बेनिफ्राय मस्ट प्ले एपनि मोजां बाथ्राया बेनो एनि टाइम रांखौहाय बख'नो हागोन आरो बेखौहाय नोंथांमोना गुगोल पे फन पे बेंक ट्रान्सफार गासैनिबो गेजेरजों बेखौ बयनानै लानो हागोन बेनिफ्राय लिंकआ कमेन्ट बक्सआव दङ नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं डाउनलड खालामदो आरो 200 बनासखौहाय लादो बेनो जाहैबाय आइ लाभ मबाइल हाबनि दखान एनि ब्रान्ड एनि मडेल गासैखौबो मोनजोबो बेवहाय माने जेसेबां मबाइल दं बुहुमावखौ मोनजोबनोबो हागौ सब बेबायदि आरो स' ओमफ्राय आंनि मबाइला लोगोफोर नैबे नै बे जाहैबाय आंनि मबाइल गोदान बे जाहैबाय 16 प्र मेक्स बेलाय बेखौ आनबक्सिं खालामसिगोन नैबे आइ लाभ मबाइल हाब जोंनि बङाइगाव चापागुरिनि एखे एभेलेबल ओमफ्राय दा अफाराबा मा सोलिनानै दं आं नोंथांमोननो खिन्थागोन बेनिफ्राय जायफ्रा मबाइल लानो गोसो जादों बेयाव फै आंनि नामखौ बुंफै एक्सट्रा डिसकाउन्टखौ मोनगोन नोंथांमोना दे स' बे जाहैबाय नै बे बिथिंनि आउटलेट एबा स्ट'र दखान येस नैबे बिथाङा जाहैबाय लोगोबो नालाय बिराद मोजां मानसिफ्रा माने डिलिंसाव होन मायाव होन बिराद सिम्पलै अपेनलि खुला खुलि रायलाय लानानै थाङ आरो এতিয়া অফার কি চলি আছে এতিয়া আপোনাৰ এক্সচেঞ্জ অফার আছে হয় মোবাইল এক্সচেঞ্জৰ অফার আছে আৰু গিফট আছে মোবাইল যিকোনো মোবাইল ল'লে গিফট 100% এটা গিফট পাবই পাব আচ্ছা আচ্ছা বেবাইদি আৰু কি বুলি কয় ফাইনান্সটো এভেইলেবল ইজি ফাইনান্স আৰু ক্ৰেডিট কাৰ্ড ডেবিট কাৰ্ড দিও আপুনি ইএমআই কৰিব পাৰিব আচ্ছা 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 অল ব্র্যান্ড এভেইলেবল যিকোনো আমাৰ ইণ্ডিয়াত যি পাই সব পাব আৰু ओमफ्राय दा आं आनबक्स खालामगोन आं नতুন मडेला सब अवेलेबल पाइ যাব लेटेस्ट मडेल हलो पाइ যাব लेटेस्ट मडेल लाबो जे मालाबो गासिबो मोनजोबगोन स' बे जाहैबाय आंनि बेखौ आनबक्स खालामगोन आरो मर गिफ्ट टु दि काप दादा কি দিব गिफ्ट मर এটো আছে এটা ও দুটা गिफ्ट মোক দিছে थैंक यू दादा थैंक यू नैबे एयारबाड्स हरबाय इयारबाड्स ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे जाहैबाय स्मार्ट वाट्सखौ हिन्जाव गानगोननो बेखौहाय आं बाहायनायसै ओमफ्राय नैबे स' नोंथांमोना नायदो आनबक्सिंखौहाय बे जाहैबाय नोंनि नै ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि होमब्लायखौहाय आनबक्सिं लोगोफोर Yes. Olna? Wow. Angni favorite color deh, ye. Soalnya favorite, kenapa itu hai? Wow, dasar zadeh. Ebar besar, bayi zoom ketap nengkang mana clearly di sini hasilnya. Itu kulu? Ah, Yes.
Asian थाबाय थादों 5 তারিখ 25 তারিখে जाथारदों नामासै बहुत खुशी केमेरा नमस्ते जायाखै दाबो गेवलाङाबो लानोसो लुबैबाय नामा हा लानो लुबैबाय नामा नोंबो जोंलाय इंलिसखौ साबसिन मोनो नालाय इंलिस इन्डिया सेलुलर कान्ट्रि इन्डियाथ' আছে सिख्लाफोरखौसो समायोहाय हिन्जावफोरखौसो इदिया आंखौसो समायगोन ना इयारबाड्स ओमफ्राय बेजों लोगोसे एक्सेसरिसबो एभेलेबल मोनो दे बेयाव चार्जार नांगौ बेक कभार टेम्पार ग्लास बायदिसिना केबल एभेलेबल बेयावहाय दे लोगोफोर औ बेबो जाहैबाय नै इयारबाड मा कम्पानिथाय नै बिदि नै मोजांखौनो हरदों हा नाथिं कम्पानि बावसोनो वाव जाबाय लोगोफोर होमब्ला जाबाय नै लोगोफोर रेडि आंनिया 16 Pro Max वाव कालारखौ आं मोजां मोनदों गाज्रि मोनाखै ओमफ्राय लोगोफोर आं मानि थाखाय आइफनखौनो लाफिनदों होनोब्ला सामसुंखौ मानो लायाखै मानसिफ्रा बुङो सामसुंआबो बिराद मोजां जेरै S सिरिज नैबे जाहैबायना घरिया बेखौ बुरै गानथोंसै आंनिया दंखायो नालाय नै येस नट बेड औ नाइस चार्जार दङ नै ओमफ्राय फिथा बे जाहैबाय लोगोफोर गोदान मबाइलजों दे माबायदि नुदों डिफारेन्स दं एबा गैया खोन्थाहरदो नोंथांमोना कमेन्टआव होबाय दा 16 Pro Max जोंहाय दे लोगोफोर